बिजाथि सायख'बाय एसे माबा जाबाय थादोंमोन देरि जाबाय थादोंमोन दिनै जाबाय फाइनालि बिराद गोजोननाय थाबाय जोंनि चिफ सारसिम जोंनि पार्टिनि प्रेसिडेन्ट सारसिम आरो रायजोफोरनि उपरावबो आं माना थाबाय हामलायनाय थाबाय रायजोफ्रा बिराद खस्थ' खालामदों बिराद बुंदों गेलेथारनांगोन बेबायदि बेनिखायनो माबायदि आसा खालामदों सार देरहानांगोन ना देरहाखागोन नोंसोर मा नुदों नोंसोर माबायदि नुदों बुंलाय नोंसोरथ' बिराद सिङाव थायो मिथिजोबो माबायदि नुदों नोंसोरलाय फिगारनि खोथा बुंनांगौ माबा फिगारखौ बुङोबा एसे दुगा जायो इसिबां भट मोनगोन इसिबाङाव जों देरहागोन बुंजाया जोङो अनेस्टलि गेलेगोन आरो जोङो मेजरिटि माने दस्रा दोलोनिफ्राय जोङो बारा भट मोनगोनखौ जों नुबाय थादों गतिके जों देरहागोन इसिबां हाजार मोनगोन इसिबां लाख मोनगोन आं बेखौ बुङा दिनै खिन्थु मोनगोन रायजोफोरनि अननायखौ बिराद मोनबाय थादों बयबो दोलो ओंखारदों बिपिएफनिल' वर्कार्स नङा दस्रा दोलोनि मानसिफ्राबो बिराद एखेबारे ओंखारजोब्बाय आं नाम लाला दस्रा दोलोफोरनिखौ आरो छात्र संगठन बिसोरबो बिराद लोगो लागासिनो दङ बिसोरबो भट होगोन होनदों गतिके आङो साबसिन नुदों एबार बुरजा मोनगोन जोङो